खुलुमबाय गिबियावनो सेरजासोन YouTube चेनेलाव बरायनाय थाबाय आरो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ फिन बरायबावनाय थाबाय। दिनैनि गोदान भिडिअआव आं नोंथांमोननो फोरोंनो सानदोंदि दाख्लै आं नोंथांमोनखौ सिफुं सुजेननायनि सोमोन्दै फोरोंदोंमोन। नोंथांमोना जानो हागौ बे समाव सिफुंखौ मोजाङै आखाइ लानाय आरो आखाइ हगारनायखौ मोजाङै सोलोंनो हाबाय। जाखिनि आं फोरोंदोंमोन जास्ट सिम्पोलै दा बेखौ आं नोंथांमोननो दा मोनसे गोदान मेथाइ दामनाय जेरै बर'नि मुंदांखा बागुरुम्बा बेखौ दामनायखौ आं नैबे दिनैहाय बिनि गेजेरजों फोरोंगोन। दाख्लै नोंथांमोना हमनो हाखाबाय जानो हागौ अबे गुदुङाव अबे सुबा माया गोमो बेखौ दिनै आं खेबसे नोंथांमोननो फोरमायबावगोन। बिनि उनावनो आं नोंथांमोननो बागुरुम्बाखौ मारै दामो बिनि सोमोन्दै फोरोंगोन। दा बिनि सिगां मोनसे रिकुवेस्ट जायफोर बिथांमोना दिनैसिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै जाहाथे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायो लोगोसे बेल आइकनखौबो अन खालामनानै लायो जाहाथे आंनि गोदान भिडिअआ नोंथांमोननिसिम गोख्रै सहैनो हायो। आरो बेजों लोगोसे फोरमायबावनाय जायोदि नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायोबा दानलि दानला खालामनानै नायनो नाङा। नोंथांमोना बुजियाबो जानो हागौ ससेयाव अबेनिफ्राय अबे फैदों बेखौ बारस' खालामनानै। बेनिखायनो भिडिअखौ फार्स्टनिफ्राय लास्टसिम आबुङै जोबजासे नायलां बेखौ मिजिंथिनाय थाबाय। अब्ला गोबाव खालामालासिनो फैदो आं नोंथांमोननो सिफुंखौ दाख्लैनि जा फोरोंनाय बे फोरोंनायनि सोमोन्दै आं नोंथांमोननो खेबसे फोरमायथिनानै होबावनोसै। बिनि उनावनो बागुरुम्बा दामनायखौ फोरोंनोसै। अब्ला आं दाख्लै फोरोंदोंमोन नोंसोरखौ सिफुंनि गुदुङाव बारखौ मारैजाय सोयो आरो बिनिफ्राय आखाइ हगारनाय फोरोंदोंमोन आरो बिनिफ्राय माबे गुदुङाव माया गोमो बेखौ गोसोआव लानो फोरोंदोंमोन ना। दिनै अब्ला बेखौ एसे गोसोखांहोफिननोसै। जुदि नोंथांमोना सोलोंदोंबा प्रेक्टिस खालामदोंबा रोंगोन थारैनो। अब्ला आं नोंथांमोननो थेवबाबो खेबसे बेखौ गोसोखांहोफिनसै। खुगानि बारखौ गथा खालामनानै नैबे सिफुंनि गुदुङाव सोहर। बिनिफ्राय आखाइया अबे गुदुङाव अबे आखाइखौ हमनांगौ। नैबे आखाइ मोननै आगदानि आखाइ नैबे बुस्थुआ नैबे गुदुं मोनसे दं बाहाय मोनसे दं बेखौ बेना गुदुं गैया बाहाय गरंबाल' नालाय बेखौ ओंखायनो ओरै दोनदो। नाथाय बिनिफ्राय नैबे मोनसेखौ बाहाय हमदो बे मोनसेखौ नैबे हमदो। सोरबा ओरैबो हमो आखाइ फिसाजों नाथाय नैबेजोंसो हमनांगौ नैबेजों। बिनिफ्राय आगसि आखाइ होनोबा नैबे मोनथामा जागोन। नैबे फार्स्ट थाबाय सेकेन्ड नैबे थाबाय थार्डआव नैबेनो थाबाय बिदि जागोन आरो ना सिफुं हमनाया। ओमफ्राय दामगोन दाख्लै आं जेखौ फोरोंदोंमोन। सिफुङा बिदि गोमबाय। खुगानि बारा जुदि गुदुङाव मोजां हाबलाङाबा मोजां गोमनाय नङा। ओंखायनो मोजां गथा खालामनानै बारखौ गुदुं सिङाव सोहरनो नाजानांगोन। बे मा आवाजाव गोमदों नोंथांमोना थारैनो हमनो हाबाय जानांगौ। बेनिफ्राय नैबेफोरखौबो मा आवाजाव गोमदों बेफोरखौ हमनो हाबाय जानांगौ सिम्पोलै। बेखौ हमनो हाखाबाय जानांगौ। थारमाने क्लासिकेलजों लाङोबा गोदान आपडेट जाबाय थायो। सुनायनि फर्मुलाया गोदानै जेनेबा गोदान सोलायबाय थायो। बे गुदुङाव दस्रा नाम दोनबाय थायो। दा थिग बिदिनो आं बिदियाव थांला। जायखिया दा नोंथांमोननो आखाइ हगारनायनिजोंनो आं नोंथांमोननो बेखौ फोरोंगोन। हमनानै ला जों बे गुदुंनि नाम्बारखौ 1 2 3 हमनानै लानो हागोन। एग्जाम्पल महरै नैबे फार्स्टखौ 1 हमबाय बेखौ 2 हमबाय बेखौ 3 4 5 नाम्बारसिम हमबाय जों बाहाय। दाना नैबे 1 2 3 4 बे गुदुं मोनब्रैनिफ्राय नैबे मोनथामाव ओरैबायदि मोनसे गुदुङावनो मोननै मोनथाम आगर दं आरो ना। बे आगरा जाहैबाय बाहाय एसे लासै सुबा जुदा गोमगोन। एसे मिडियाम जेनेबा एसे बोलो होनानै सुबा एसे खरा गोमगोन। बेनिफ्राय बोलो होथारनानै सुबा फिसा गोमगोन। बेखौ हमनो हानांगोन। थिग बिदिनो नैबे 2 नाम्बारनि गुदुङावबो बिदिनो जागोन। नैबेहाय एसे लासै सुबा लासै गोमगोन आरो बेनिफ्राय एसे खरा सुबा खरा गोमगोन आरो बेनिफ्राय एसे खरा दामसिनबा खरायै गोमगोन आरो ना। बेबो बिदिनो लासैयाव आलदा गोमगोन एसे लासैयाव आलदा गोमबावगोन आरो खरा सुबावबा
बे खरा गोमगोन दा बेखौ नोंसोरो गोसोआव लाखिनाया मोजां जाग्रोगोन आरोना गुदुङाव आं दाख्लै बेखौ खिन्थायाखैमोन नोंथांनो एसे फोरमायदोंमोन नाथाय बुजियाखैबो जानो हागौ हमनानै ला ओरैजाय आं फार्स्टनि 1 नाम्बार गुदुंखौ हमनानै लाग्रोनोसै आं लासैयाव सुगोन ओमफ्राय एसे खरा सुबा एसे खरा सुबा लासैयाव मिडियामावबा स्ल'आवबा थिग बिदिनो नैबेबो बिदिनो बेखौ दामोबाथ' बेखौ हगारजोबखानांगौ लासैयाव सुबा ल'आव एसे मिडियामावबा हायावबा आरो नैबेबो बिदिनो गोमगोन ल'आव मिडियामाव हायाव बेबादि आरोना बे 1 2 3 बे गुदुं मोनथामाव मोनथाम आगर दं होननानै बुंबाबो जों गोरोन्थि जानाय नङा बेखौ ट्रेडिशनेल मिउजिक दामनायाव बाहायथारनांगोन बागुरुम्बा दामनायानो जा मोसाग्लांनायानो जा बारदै सिख्लायानो जा दावस्रि देलायानो जा जिखुनु जाया बर'नि ट्रेडिशनेल मिउजिकआव बे गुदुं मोनथामनि आगराबो हाबफाजोबगोन बेखौ जेनेबा आं हमनानै लादोंमोन 1 2 3 4 5 बिसिमखौ दामोबा दाख्लै जेरै आं दामदोंमोन माखासे मिउजिकखौ बेबादि दामदोंमोन ना दाख्लै बेखौ क्लासिकेलाव दामनो मारै दामो बेखौबो आं फोरोंखादोंमोन नोंथांमोननो खिन्थाखादोंमोन बेबादि दामो होननानै आं खिन्थाखादोंमोन बे जुदा दा बेजों आं थांला दा आं गोरलैयैनो थांगोन हमनानै ला 1 2 3 4 5 दा 1 निफ्राय ओरै उल्था जाबोगोन 1 निफ्राय डाइरेक्ट 2 दामनाय नङा 1 निफ्राय मायाव थांगोन 5 आव थांगोन One 5 4 3 2 बिदिसो फैफिनगोन थारमाने आरो बे मोननैखौ बे 4 निफ्राय नैबे 2 निफ्राय 6 लाना 6 सानहैनो हागोन बेखौ बेनिफ्राय फिसायाव दामहैबाबो आरो 7 सिम सानहैनो हागोन थिग बेबायदिनो दा आखाइ हगारनायखौल' आं नोंथांमोननो फोरोंगोन बागुरुम्बानि आखाइ गिबि खोन्दो आरो नैथि खोन्दोखौल' फोरोंगोन आं नोंसोरनो दिनै मानोना गोलाव सम नांगोन बाहाय बेखौ फोरोंजोबनांगौबा बेखौ नोंथांमोना सोलोंग्रोनानै लानो हागोन गिबि आरो नैथिखौ मारै दामजेनो दाख्लै आं नोंथांमोननो बेखौ फोरोंखाबाय आरो बिनिफ्राय नैबे मोनसेखौ फोरोंबावदोंमोन जेनेबा खेबनै सुनाय दामदोंमोन बिनिफ्राय बेखौ नोंथांमोना जुदि आखाइ दामनाया स्पिड जाबायबा बेखौ जुदि स्पिडआव दामनो हाबायबा नोंसोरो गोरलैयैनो सिफुंखौ दामनो हासिगोन बागुरुम्बाखौबो थिग आं नोंथांमोननो बागुरुम्बाखौ फोरोंसै आं खेबसे दामनानै देखायबोगोन बागुरुम्बा होननायखौ आखाइ हगारनायखौ नायबा हमनो हास्लाबाबो जानो हागौ मानोना आखाइखौ ओरै बारल'नांगौ आखाइखौ ओरै मोसाहोनांगौ बिदियाव नोंसोर अबेखौ हगारदों अबेखौ मादों बेखौ फात्ता मोनाबो जानो हागौ दा गोदान हिसाबै दामजेननाय समाव थख' खालामनांगोन आरो बेखौबो जुदि आखाइ हगारनायखौबो बिदि खालामखानो हायोबा उननि समाव गोरलैयैनो हगारसिननो हागोन आरोना प्रेक्टिकेल दामनाय समाव नोंना आखाइया बिदि जालांखागोन आरो आखाइ हगारालासिनो आं दामगोन दा
आखाइखौ बिदि बारलौ होआलासिनो वन नाम्बारनिफ्राय 1 2 3 4 1 2 3 4 बिनिफ्राय नैबेहाय आं दहाय जेखौ खिन्थादोंमोन नैबे फार्स्टनि गुदुङाव 1 नाम्बाराव मोनथाम आगर थायो बेखौ दामफिननांगोन जों बेनिफ्राय 1 खौ मिडियामाव दामबाय 1 2 3 4 बेखौ मिडियामाव दानजोब्बाय बेनिफ्राय 1 नाम्बाराव फैफिनगोन डाइरेक्ट ओरै 4 सिम दांनानै बेखौ जोख्लोबजोबनानै उनाव वानावनो खेबनै दामगोन जों बेखौ बिदि दामलांखांनानै वानावनो खेबनै दामफैफिनगोन हायाव बोलो होनानै दामगोन एबारहाय बे वानाव हायाव बोलो होनानै खेबनै दामनानै 2 3 4 बिसिम थांबावगोन आरो जेरै 1 2 3 4 होननानै वानावनो खेबनै हायाव 1 1 दामनानै ओमफ्राय 2 3 4 बिदि लाबोफिनगोन आरो बेबादि दामगोन फार्स्टनि माबाया बागुरुम्बा हिसाबै ओमफ्राय बिनिफ्राय बिनि सेकेन्डआव दामगोन जों जात नङाबोला होननायखौ मारै दामगोन दाना जात नङाबोला ना हमनानै ला नैबे बेहाय 1 होनदोंमोन ना आं 1आव मोनथाम आवाज ओंखार होनो हायो मोनसे ल'आव मोनसे मिडियामाव मोनसे हायाव दा जात नङाबोलायाव बेखौ मा बाहायनांगौ दं जातआव मारै जागोन जों जात नङाबोला होननायखौ मारै जागोन जों नैबे बेसेबां नाम्बारमोन 1 2 3 4 1 खौ होनबा ओरै हगारदो 2आवबा ओरै बोखारजोबदो गासिखौबो 3आवबा 2 खौ खोबदो 1 जों 2 खौ खोबदो नैबे 3 खौ ओरै बोखारजोबदो ओमफ्राय बिनिफ्राय 4 बा 3 खौबो खोबदो 4 खौ बोखारदो बास बेनो बिनिफ्राय बेखौ बोखारजोबदो बिनिफ्राय गासिखौबो खोबजोबना दो दाना 1आव हायाव दामहैबा हायाव थांफिनदो बिनिफ्राय ओरै बोखारजोबदो 2आव जायखौ दामो बेखौ बोखारनांगौ थारमाने 2 खौ सुयोबा ओरै गासिखौबो बोखारजोबनांगोन 3 खौबा नैबे 2 खौ खोबनानै ओरै 3 खौ बोखारजोबनांगोन बेनिफ्राय 4 बा 3 सिम खोबनानै ओरै 4 खौ बोखारजोबनांगोन बेबायदि ओमफ्राय 1आवबा 1 खौ दामोबा गासिखौबो खोबजोबनानै 1नि गुदुंखौल' ओरै बोखारनानै दोननांगोन बेबायदि दा बे थांबाय बिनिफ्राय आं फैनोसै सेकेन्ड जात नङाबोलानिफ्राय जातबा आं खेबसे दामनानै देखायग्रोनोसै बाहाय एसे सुर बोनानै दामबानो जागोन थिग बिदिनो आं माबाखौ दामग्रोनोसै नोंथांमोननो नाम्बार हिसाबैनो देखायग्रोनोसै नै बाहाय नै बे लास्टनिफ्रायसो दावखोलांगोन बाहाय 1 2 3 4 4निफ्राय 4 थांबाय 4 खौ 4आव सुग्रोबाय बेनिफ्राय 1 नाम्बाराव थांबाय 1आव मायाव सुहैगोन जों हायाव बेखौ ओरैयाव सुनाय नङा ओमफ्राय सुहैगोन 4आथ' 4खा मिडियामावनो गोमबाय थाखागोन बेखौ 4आव सुनानै 4आव
4आव सुनानै डाइरेक्ट ओरै खोबनानै ओरै 1 नि हायाव सुगोन 1 नि हायाव खेबनै सुगोन जेरै होनबा 4 1 1 बिदि होनहैगोन बुंनाय समाव बेनिफ्राय 1 नि हायाव सुखांनानै 2 3 4 बिसिम फैगोन जों 4 1 1 2 3 4 बाय सुगोन ओमफ्राय बिनिफ्राय जाहाथ नङाबोला होननानै थांबाय बिनिफ्राय कुल नङाबोला होननायखौ दामगोन जों दाना कुल नङाबोला नैबे बेसेबां नाम्बारमोन 3 आव आखाइ हगारनो होनदों 3 निफ्राय 1 नि हायाव डाइरेक्ट थांगोन 3 1 1 हाइ 1 1 2 3 4 बाय फैफिनगोन आरोना 3 निफ्राय थांनानै 1 आव हायाव खेबनै होनानै 2 3 4 बिदि फैफिनगोन आरो बे जाहैबाय जात नङाबोला कुल नङाबोला बिसिमाव थांबाय खेबसे बुंफिननो जात नङाबोला 4 हाइ 1 1 2 3 4 बे जात नङाबोला बिनिफ्राय कुल नङाबोला 3 हाइ 1 1 2 3 4 बे जाहैबाय जात कुल नङाबोलासिम बिनिफ्राय थाबुरुम हमनानै बामनानै लागौमोनखा होननानै बाय नुखाबायना आखाइखौ मारै हगारदों 2 3 1 हाइ 2 3 ल'आवनो थाबाय थागोन बाय हाइ सुनाङा नैबे मोननैखौ बे जात नङा सिमालाव 2 3 3 1 लांगोन बिदि लांगोन 2 3 1 बेनिफ्राय 2 3 1 हाइ 1 हाइ 1 सुनानै 2 3 4 5 बिसिम फैगोन आरोना 5 जानानै आरो 1 थांफिनबावगोन 2 3 बेनिफ्राय 2 3 1 नि हाइनिफ्राय 2 3 4 5 फैनानै 1 सिम थांगोन वानाव फोजोबहैगोन आरोना जात नङाबोला कुल नङाबोला थाबुरुम हमनानै बामनानै लागौमोनखा होननाया जाहैबाय 2 3 1 हाइ 1 हाइ बेनिफ्राय 2 3 4 5 1 आव फैजोबबाय बेनिफ्राय 1 आव कमा थाथ'गोन जेनेबा हां लानाय बायदि ओमफ्राय 1 मिडियामाव सुगोन जों 1 निफ्राय डाइरेक्ट 4आव सुहैगोन दाना हाइ लोगो लागौमोनखा होननाय आरोना हाइ लागौमोनखा जायोना
144 दामहैनाय जाहैगोन आरो 144 खेबथाम 4 आव खेबथाम दामहैगोन 1 टे दे दा दा रे दा रे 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 दे रे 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 बिदि जाहैगोन ना 1444 बिदि जाहैगोन बिनिफ्राय हाय लोगो लागौमोनखा बेखौ बुंबावो ना बेनिफ्राय वानाव थुगोन हाय लोगो 1 ल'आव सुगोन आरो बेखौ नै बाहाय नायबाय 2 नाम्बाराव मोनथाम देखायदोंमोन ना दहाय 2 नाम्बारावबो बाहाय 2 नाम्बारावबो थारमाने बैयो ल'आव सुगोन जों बेखौ 2 नाम्बारनियावबो बे हाय लोगो होननायाव लागौमोनखा 1 2 1 2 1 होननाय जाहैगोन आरो थारमाने 1 आवनो थुबाय हाय लोगो लागौमोनखा 144 आनो थांफिनबाय 1444 बिदिनो थांफिनबाय आरो हा बेसिमावनो जाहैबाय जोंनि जात नङाबोला होननायसिमा बेखिनियावनो थाहैबाय खेबसे दामनानै देखायनोसै फार्स्टनिफ्राय आखाइ हगारनायखौ नायलां मोजाङै जात नङाबोला कुल नङाबोला थाम्बुरुम हमनानै बामनानै लागौमोनखा बाय एसे हेब्रे मेब्रे जाहैयोना नैबे 3 निफ्राय ना दा दा 2 2 3 4 5 1 बिदि फैफिनो आरोना थ' अब्ला दिनै आं नोंथांमोननो बे मोननैखौनो फोरोंबाय बेखौ प्रेक्टिस खालामगोन उननि समाव बे तुरि बारिनिलाय दाउसेन आरो बेनिफ्राय मोनसेया दै जिरि जिरि साम' खिंखिरि बे मोननै दंबावो बे मोननै पार्टखौ उननि समाव फोरोंबावगोन दा नोंसोरो बेखौनो सोलोंनो नाजाग्रोदो मानोना खेबसेयैनो बानायबा भिडिअआ जोबोद गोलाव जालांगोन आरो नोंसोरबो खेबसेयैनो मखास्थ' लानायाव एसे प्रब्लेम जागोन बेनिखायनो आं दिनै बेखिनिखौनो फोरोंनाय थाबाय माबाफोर गोरोन्थि जादोंबा निमाहा बिगोन आरो माबाफोरखौबा बुजियाखैबा नैबे कमेन्ट्स बक्सआव गेजेरजों सोहरनो हागोन अब्ला जोबथारनायाव नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो बुजिलांनो हागोन बेखौ मिजिंथिबाय लोगोसे भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार आरो कमेन्ट्स खालामगोन आरो लोगोसे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामगोनखौ मिजिंथिनानै दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय गोजोन्थों खुलुमबाय